दिनै रामफलबिल दखरा एबसुआ मोनसे सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारि खुंदों। गोग्गो समाज दानाय नखरारि हिंसाखौ फोजोबस्रांनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बायदि स्लगानजों हानजा सुरनाय जायो। सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय 24, 25 आरो 26 मार्चसिम रामफलबिल दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय खालायगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थागोन। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होयो। लोगोसेनो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, कक्राझार जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि मनिन बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि लोब्बायै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे दखरा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयावनो मोनसे मावथांखि लादोंमोन आरो बे मावथांखियानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ जि गेरेमसा हारि महरै दानो जि सिमां नुदोंमोन, बिथांनि जि आद्रा सिमां बेखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव बड'फानि मुङैनो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिखौ लादोंमोन आरो बे मावथांखिनि आवथायावनो दिनै क'क्राझार जिल्लानि मोनसे मैखोम दखरा आफाद रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना समाजारि माखासे जेंनाफोर बेखौ लानानै बिथांमोना 24, 25, 26 सानथामनि थाखाय बिथांमोना समाजारि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजोंनो जों नुदों आथिखालाव बर' समाजाव जोंनि लाइमोनफोरा जौ जुवाजों गेलेनाय, ड्राग्स लानाय बेफोरखौ जोङो होबथानो थाखाय हाबाफारिखौ लादों। बिनि उनावबो जोंहा बर' माहारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय माखासे गाज्रि थासारिफोरा जोंनि बर' समाजाव गोदानै मोनसे जेंना महरै सोमजिदों आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय रामफलबिल दखला दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लानानै बिथांमोना गामि गामि बेरायगोन। गामि गामि बेरायनानै बिथांमोना रायजो राजाखौ लोगो हमगोन आरो रायजो राजाखौ खावलायगोन जे जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, फेग्रा मुवा लानाय आरो मानसि लांखारनाय, खोमसि फोथायनाय आरो बायदिसिना जोंनि जायफोर समाजाव जेंना सोमजिहोदों, जाय जेंनाफ्रा बर' हारिखौ दावगानायनि सोलाय बर' हारिखौ फिन गाज्रि लामाजों लांबाय थायो, बेफोरबायदि समाजारि जेंनाफोरखौ जोङो जयै सावरायलायनानै जोङो बोरै होबथानो हायो बेनि लामा दिहुननो थाखाय रामफलबिल दखला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो आं बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो, जोंनि समाजनिफ्राय जेब्लासिम जोङो जोंनि समाजारि गाज्रि थासारिफोरखौ जों होखारनो हाया अब्लासिम बर' हारियाबो जोङो दावगालांनो हाया, बेखौ जों मोनदांदों आरो बे थांखिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा जोंनि जेफोर जिल्ला आफादफोर दङ, जोंनि दखराफोर आफादफोर दङ, बे दखरा आफादफोरा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियावनो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि बड'लेण्ड रादाब आङो बे समाव खावलायखानो सानदों जाखिनि मिडियानि बाहागो लाफैदों साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आङो दखरा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरदों। जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 26 मार्च सानथामनि हाबाफारिजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सिङावनो जोंनि माहारियाव सोलिबाय थानाय, समाजाव सोलिबाय थानाय जेंनाफोर जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवा, ड्राग्स जानाय बायदि बायदि जेंना जेंसिफोरखौ खेबसेयैनो लाफाजोबनानै जोङो रायजो राजाफोरनो बा समाजनो मोनसे सांग्रांथि होनायनि असिलायै गासैबो दखरनि सिङाव थानाय गंफ्रोमबो बर' गामियाव हाबनानै जोङो जोंनि जे रेलिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरजों सावरायनाय आरो जोङो दखरा आफादनि थांनाय 52थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोंनि समाजखौ फोसाबनायनि, माहारिखौ फोसाबनायनि जेखिनि बिथांखिफोर लादोंमोन जोङो बेखौ मावफुंनो थाखाय रायजो राजाफोरनो बिबान होनो थाखाय बे रेलिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे मेसेज होनाय एबा बिथोन होनाय जोङो बेखौ लाफानाय जादों। दा बेवहाय जोङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो माहारिनि फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावो, दा बेबो मोनसे जोंनि माहारिखौ फोसाबनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायगोन जे मोनफा मोनफा नखरफोरा मोनसे समाजावनो थायोखाय आरो बे समाजनि मोनफ्रोमबो जेंनायानो जोंनि नखरनि जेंना आरो नखरनि मोनफ्रोमबो जेंनायानो जोंनि समाजनि जेंनाखाय जोंनि समाजनि माहारिनि साफ्रोमबो सुबुंफोरा, साफ्रोमबो रायजो राजाफोरा
जाय जेरावखि थाया मानो जोंनि समाजखौ फोसाबनो थाखाय बा माहारिखौ जौगाहोनो थाखाय गाव जेसेबां हायो जोङो सांग्रांथि होनाय बा खामानि मावनायनि गेजेरजों जोङो माहारिखौ अननो सिबिनो सोलोङो जोङो बेखौ दख'रा आफादनि जानानै खावलायहरदों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।